बेलायनो हामबाय जों दिनै 78तम स्वाधीनता दिवस नरुक सावै हर घर तिरंगा अ मुभमेन्ट तैयै जों दिनै हाजामारा ब्लक नि थेके रैली खानियान थाङै दङ जों हाजामारा ब्लक थेके दिनै जे ब्लक एरिया yang बरकथाल तै खलायै जों गुरिवै तेसा आरो फाइनाय अबनि उद्देश्य अबनो जे भारत हाकत यकमानि सालनो जों जतनि खाव मुजु खायनानि ताई बसकांगाव सिनि फाइ दङ 15 आगस्ट 78तम भारत स्वाधीनता दिवस अ सालनो जत्त हायुंनि बररक खादुं खसाखौ पलायनो बागै जों दिनै अ सालनो अंखरि दङ रैलीनि बागै बियां गो थांजाङा बो रुट मेक आसिनि रुट मेक थंगावनो yang सुरेन्द्रनगर तै खलायै दिनै yang बरकथाल तै खलायै yang पूर्व नवागा तै खाय जों तेसा ब्लक बिल फाइलाय बो ब्लक नि इंगे खेमस जों अबे हाजामारा ब्लक नि इंगे अंखरि दंलायो तो सानसिनि मं आं हाजामारा ब्लक नि चेयरमैन सुनील देव वर्मा नमस्कार नगो नगो काले नाय भारत हाने बाना नगो नगो काले नाय भारत हाने बाना कजक कुफुर कखरांनि बाना कजक कुफुर कखरांनि बाना यागो यागो तैलायनाय भारत हाने बाना यागो यागो तैलायनाय भारत हाने बाना कजक कुफुर कखरांनि बाना कजक कुफुर कखरांनि बाना वन्दे मातरम वन्दे मातरम वन्दे मातरम वन्दे मातरम वन्दे मातरम वन्दे मातरम वन्दे मातरम